Operasi खालामगासिनो र' दासो डाक्टरा अपारेशन खालामबाय पोस्टमर्टम एसे मेजेम थानाय एसे मोदोम थानाय बेदरखौ गावनोलै ससेखौ बबेखिनियाव थायो बबेखिनियाव थायो एसे मेजेम एसे मोदोम थाग्रा बेदरा खामियारायाव ना अ बेखौनो हर होमबा ना मा होनो सार गोखै जायो अ नै गेजेरावबो थागोनलाय अ बेयाव इयाव थैखौ गारबायसो दं जानो गोथाव जागोन जोख्लि नालाय ना गोथाव जागोन ना बेदरा जानो बारा मेजेम नङा दे गोजा नङा मेजेम बिगुरा बिदिया गोथाव जायो जानो मानिखौ जागोन सार नोंखौनो लानोसै नो थाबलिनिखौ नाङानो गोखै जायोनो हारा खम खमनिखौ बोरायबायलै बारा हरनो हाला हाथायफोरा गथ'फोर गैला दै लोमनानै गारहरजोब्बाय Senang mana? Jadi senang mana? Oh. Oh ni kau orang mana? Bukti dari darah Arab. Ini kelanggungan, ini kelanggungan deh. Kamera. Kasih dia pun tidak. Kecak magade, magade kayaknya deh. Itu yang sila pakai. Kurang ini gesto sangat. Forma ini deh. Kajina. Kali mana ini sini berbeda nggak enak itu. Begini. Siapa ni ke? Arah dia. Kunci ni kenal lek siapa ni ke? Ini siapa ni? Harga iko. Siapa ni sudah bisa sini? Bisnis kan sini. Ah. Ini horse ini baga mah tegar mah. Dia itu bawa dia.
Siap dan deh. Tanखांबाय दानिया लांनानै गोथाव संजायखानोसै नि बेदर लाबनायखौ लायबाय नै संबायानो ड्राय फ्राय बानायनो नागिरदों ओंखामबो खाबाय दै लोंजोबनानै दहायनि बेदर लाबनायखौ लायबाय थावा गारा होख्लायखाबाय without oil गाहरि without oil अमा थाव गैयाबासिनो गावनि थावजोंनो नानि थावजों ना एवनाय होननाय बायदिना अमानि थाव होआबालासिनो होनायना दसे एवना होबाय थानांगौ नङाबा खामथाबनो नागिरो गावनि थावा ओंखारजोबबाथाय आरो गोजा गोजा बरिया जाबाय जानल' नांसिगौ दा नाजाथ'नाय जायाखै आरो मेजेमा बारा नांलायालै खम जाजायो दसे उनाव आरोबाव मस्ला मस्लि होआ बाजार